nama mo. Montong double deng pa yun mo. Bisa. Contoh, maybe. Ayo opini apa? Ini pada hak YDF Foundation dia YDF antara menica di bosrage ini hasilnya ini bukan dari leadership by YDF Foundation जों बनाव मोजो खायनायनि बागै दिनै पान्दा संसालायगा हास्ते गोनाङैनो दिनै YDF Foundation दे पालायजावै दङ दिनै इलेक्शननि code of conduct सोलिया थांखे बे गथ'फोर जों प्रग्राम खालामना खालामो आंनिफ्राय सिगां साननायाव गाहाम मोसायग्राखा जतन खोनाबाय था दिनै जोङो बन्द' बर'जा दिनै सालनि बागै जेराव गाहामखे फरायनाय बायदिना सुइजार कमिटिनियाव जाबाय unity heritage progress building our future together जों दिनै future-no जत' खोथा लायै संसालायनाय progress खायनाय दिनै अतिजन दिनै उन्नत जों रखा खायनाय जों थांसाराव बे गोग्गा आखायनाय अमंखा जों दिनै मदद नारलायनाय especially दिनै young star on बिसिङाव short message दंमोन बिसिङाव जों खोनालायगा ब्लेनो बर'नि WhatsApp मोनफोराव निरि फिरुज जमातिया दिनै सिगां जमातिया दिनै पद ब्ले लांबाय दिनै young star बिसिङाव आगरना आसो एक्सपेक्टेशन खायबिया जे आसो क काहां सायगानाय होनो फेबा निरबनि गोसकांगो ब्लेक क काहां सायगालांना ब्लेक वाथुर जानाय क सायगालांना दिनै जुगाव गोसकांगो थांबानि बागै दिनै हागाव रखा खायनायनि बागै दिनै ससाइटिनि रखा खायनायनि बागै दमा खायनायनि ना अम शर्ट मेसेज बिसिंति काहा क सायगालांना हो जुबक समाज वो लामाखै हिनाय अमजो डिसाइड खायनाय नाम दिनै बरं गोनां di Pramoद Party Presiden गाहाम मेसेज रखाथिनि जुबाव दङ आगे नि पास हिस्ट्री जों आगे तां फायलायनाय दङ जों अंक्लावनो नाहरै फिरावै थांबानि कबिया फियाबा जे अंक्लावा दिनै लाइफ फैजान जों दिनै बर' जागा मिस्टेक खा बर' जागा तांमानि अमहाय साखादे सायादे दिनै हिस्ट्री was गोबां माबा जों हिस्ट्री was दिनै सोरजानाय गोबां माबा खाथि दिनै इन्डिभिजुअल लाइफनि केरियार इंथोन पालनि इंथोन जों हिस्ट्री माने सोरजानाय माव बर' जागाव दिनै हिस्ट्री वो मिस्टेक फायखा दिनै फ्रीडम मुभमेंट फायनानै बोसोरनो दिनै गिर्जानि नेतृत्वे गोबां मा जुबाव सामतां फायखा बर' जागा पजिटिव जों दखा बर' जागा साया दखा अम बोसोर आरो जागा सोरमाव नै 2018 आपनि 2000 नि जे मिस्टेक माने गाहाम न तो जों सोरबिनो itu mistake untama ino जों tabok bahake mistake याके सामखायनाय अम बोसोर नोगो गोबां मानसिनि हास्थो रिजनल पार्टी फायखा जुबग्रमनि नेतृत्वे जे पार्टी वो जे दल जुबग्रम दङो ओ पार्टी गराखु दिनै जे पार्टी जुबग्रो ओ पार्टी गम कमरे थां दिनै बुबागा जतनो यो दनो प्लेटफॉर्म रोनानि बागै मैक्सिमम दागे सामु दागे हानि बागैनो दिनै एमबीसी दङ बिसिङाव नागि बिलो 30 दङ बिलो 40 दङ दिनै एज निफ्राय वन मैक्सिमम लीडर दङ
Many one contrast sini side about 60 about thong leader ni combination iPad maximum jubok sini bubaga ni gitu. Zaman maximum jubok noro. Karon yot unka sengaja salah itu. Jotun salah itu yot unka society ni background ni mana background ni saya. Bisman operoi sini sini modal yot orang kepi sama. Itu sudah background sini ya. Ini Bisman sini ya ni sini ya. Yot dong kano jati non lama bermapungai. Ini teraksa lagi ni berkeh ya. Teraksa mana no bahagia kasonai. Omong jeng yot lama mapungai. Bahagia yot nai orang mapungai. Ini contoh sini demand. Sini markai, sini odika, development, body box sebanyak bagiga. Ini cuma development kayaknya building pucuk-pucuk tangganya lama kaham senangai. Ini university kulongai, college kulongai, medical college kulongai, agriculture college kulongai. Ini sport school kulongai. Sebanyak bagi, sini jubal ni bagi. Jadi sini jubal private teacher. Kaham bon kerja nos nawi matu, itu cili jubah jadi drag gedalui, nesaba gedalui, baru kita nos namali yang kange, cuma temani development kene, cuma temani school pelongan, cuma temani medical college pelongan, meaning that, tunggu tangan. Hari malam cili jubah bahaya cili sopas no bus kanggo agak manai. Agak orang yang pakai bola lama berkahanku, nirau diisi sabana nai. Ini cini bukan kerana dah dewi tunggu. Bukan mana? Jubah orang kaham lama perlu tunggu. Semua disah bola lama